हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय आरो नोंथांमोना माबोरै दं आसा खालामो आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन। दा आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, माने गार्डेनाव थांनो नागिरदों आरोना, तामुलपुराव साइकेलजों थांगोन। थांनो ओंखारबाय, दा रेडि जाबाय आरो थांनो। ओरैनो बरिं थास्लायस्लाय माने जेबो गैया पार्कआव, माने गार्डेनाव जेबो गैया आरोना, ओमफ्राय ओरैनो टाइम पास माने ओरैनो थास्लायस्लाय बेरायनो थांदों। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। दा जों थांगासिनो लोगोफोर, साइकेल सालायथिंनो थिगबो दं थांगासिनो आरोना। मा खालामनो आरो लोगोफोरना, गोरिब न'खर माने साइकेलजोंसो होखाबाय आरो थांबावनांगौ बेसेबा आधा घन्टासो थांबावनांगोन लोगोफोर। लोगोफोर थांगासिनो दा जोङो साइकेलजों आधा घन्टा सालायबावनांगौ दा। लोगो आंनिया टिकेट लोगोफोर मोनफैबाय, गोलोमजोब्बाय, अबस्था गैला आरोना। Benar loh. नोंथांमोनाबो सोरबा नायनो गोसो दङबा फैनो हागोन नैबे तामुलपुर गार्डेनाव। फैसा लायोनो बेसेबा 20 एमान 10 takaan হয় ha 20 लायो सिथि नाङा टिकेट लाग्राया जोंनिया र' खुस्रा दङ नोंनाव दे माबाल'सो 40ल'सो जागोन दा। नै लोगोफोर 20ल' लायो, नोंसोरबो फैनो हागोन आरोना नैबेयाव तामुलपुर गार्डेनाव। गावसोरा जिरायनानै मेंदोंना, आंसो बेसेबा सलायबाय, 1 घन्टानि बारा सलायदोंबा साइकेल गोलोमजोब्बायनि अबस्था गैला, माथायाबो थरायबाय। साइकेल सलायनानै बोरै मोजां मोनदोंना रानि, आंना लोगोफ्रा नै गेलेनो लुगैबायनो। आं दै लोंहैग्रोनि र'। नैबे रेस्टुरेन्ट लोगोफोर, जेनेबा सोरबा गोजाननिफ्राय फैनानै ओंखाम उखैयोबा बायदिसिना जानो हागोन आरोना, आरो माने गोसथोनायफोरनि थाखाय बिराद मोजां जागोन बियो, मोखां नायलाय नायलाय जिरायनानै बायदिसिना जानो आरोना।
गैया नै जों हाबनो मोननाय नंला जोंहा फैसाबो गैखाया बेवहाय हाबनो नै रेस्टुरेन्ट गेलेनो नागिरदों आंना लोगोफ्रा गिदिर नालाय गेलेनो नागिरदों आरोना नै होबाय थांनाया नायबाय थादो लोगो देगाखै बेसेबा गोजोनदों आरो बिसोरो माने लाबोनोहाय नुफेराखैमोन नालाय दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय आंबो गाखोनि र' थांनो ओंखारबाय जों मोनाबायबो थांसै आरो दा साइकेल सालायलायनांसिगोन आरोना आरो 1 घन्टासो साइकेल सालायनांगोन आरो दावखानसो दावखा जाबावगोन आरोना जायखिजाया जों थांनोसै गार्डेनखौ गारनानै थांसै आरोना दिनैनि थाखाय जाथ'लायबाय थांसै माला मोनहैगोन बा साइकेल सालायबावनांगोनसो आरो 1 घन्टा आं मा दखानाव हाबनांगौ दे दखानाव फ्लेग बायनांगौ फायनो मोननाय नंला आरो आं बायना लांखानि मा तारिख खामखाना दोननांसिगोन थांनोसै दा बाय ओमफ्राय नै बिदिनोमोन जोंनिया बाइकआनो माबायनो जोंनिया नै बे आंनि बाइकआनो लागावनोसै 1 घन्टा राजिबादाबो थांबाय